everyone, welcome back to Mithi Narzary YouTube channel. So like for finally ang dinaiso no sufiding ara Bwisagua dini last day. Oमफ्राय नोंथांमोनाथ' नुखादोंमोन ब्लगआवबो आं सना प्रग्राम गागासिनो ओमफ्राय नै बाबानि खानाया बाबाया आंखौ स्कुटिजों लांफैदों आरो बाबानि खानायखौ नायलाय बिसोरो सिङाव मोनजोब्बाय आरो स्कुटिजों लानो फैदों ओमफ्राय दा नैबे थांगासिनो गामिनि बे सनारि गामिनि लामा आरो दा जों थांगासिनो आरो Finally home बैसागु बोथोराव ए बनथाय नायलाय आयौ लोगोफोर आं दा फाइनाली न'आव सफैबाय नालाय आङो फ्रेश जाबाय दुगैना लाबाय मोखां एकदमबारे क्लीन जेबो मा होनो फुनाखै दा ओमफ्राय मा होनो नोंथांमोना मिन्थिगौ ना दामानि मोनसे बिराद मोजां चेलेन्ज सोलिगासिनो दं आरो बे चेलेन्जखौहाय आंबो खालामनो थाखाय बिराद एक्साइटेड ओंखायनो आं दा दिनैनिफ्राय बे चेलेन्जखौहाय खालामनो नागिरदों आरो आं बे चेलेन्जखौहाय खालामगोन नैबे मामाआर्थनि डेली फेस ग्लो सेरामजोंहाय आङो बे चेलेन्जखौहाय खालामगोन आरो मानोना मा होनो बे मानि थाखाय आं बेखौ खालामनो थाखाय बिराद एक्साइटेड खारन बियो most effective माने मा होनो serum for glowing skin नि थाखाय आरो लोगोफोरनि बेनो जाहैबाय मामाआर्थनि भिटामिन सी सेरामा बेयावहाय लोगोफोर 5% भिटामिन सी जाय जोंनि स्किनखौहाय ग्लो खालामो आरो 5% नियासिनेट दङ जाय वेन स्किनखौहाय प्रमोट खालामो आरो लोगोसे दं टार्मारिक हालदै जाय जोंनि स्किनखौहाय नेचुरेल ग्लो खालामो लोगोसे बे सेरामाव 50x निबो भिटामिन सी नि पावारबो दं बेखौ नों रिजाल्ट मोननो थाखाय डेली 2 टाइम्स फुननो हागोन आरो मर्निंआव खनसे बा नाइटआव खनसे बेबायदि फुननो हागोन आरो ओमफ्राय आं दिनैनिफ्राय बेखौहाय दा स्टार्ट खालामनोसै स'नै बेखौ आङो 1 बटल 1 वीकनि थाखाय चेलेन्ज खालामगोन आरो स' चेलेन्जआ दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय आंना 1 वीकनि थाखाय स्मेलाबो मोजाङानो गाज्रि नङा स' लोगोफोर आंना दिनै 7 डेजनि चेलेन्जआ जोब्बाय आरो स्किननि ग्ल'आबो दिनै बांसिन जानो हमबाय आरो स' लोगोफोर बे चेलेन्जआ आंना बेसेयावनो जोब्बाय आरो दायो आं ओंखारलांगोन बिनिखायनो आं दा इउज खालामगोन नैबे मामाआर्थनि डेली ग्ल' सानस्क्रिनखौहाय आरो नोंथांमोनाथ' मिथिखागौ दा सिजोना माबायदि बिराद गरम एकदम सानस्क्रिन इउज खालामाबाथाय मोखांफोरा बिराद प्रब्लेम जानो हमो आरो बिनिखायनो जों सानस्क्रिनखौ इउज खालामथारनांगौ जायो बे सानस्क्रिनाव दङ भिटामिन सी आरो लोगोसे टार्मारिक बे सानस्क्रिना जोंखौहाय साननिफ्राय प्रटेक्ट खालामो आरो लोगोसे स्किनखौहाय ग्ल' खालामो आरो बियो अलरेडि मेड सेफ सार्टिफाइड लोगोसे डार्माट'लजिकेल टेस्ट आरो लोगोसे अल स्किन टाइप आरो ओमफ्राय बेखौ इउज खालामनानै बिराद मोजां मोनगोन आरो स' लोगोफोर नोंथांमोननो जुदि बे प्रडाक्टखौ नांगौबा आङो लिंकखौहाय डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों नोंथांमोना थांनानै लानो हागोन आरो नोंथांमोना बे प्रडाक्टखौहाय एभेलेबल अन मामाआर्थनि वेबसाइट लोगोसे मा होनो अमेजन नाइका आरो फ्लिपकार्टआव मोननो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना जुदि आंनि मिथि 2023 क'डखौ इउज खालामोबा 20% डिसकाउन्टआवबो मोननो हागोन आरो आजिखालि मामाआर्थनि प्रडाक्टखौ खाथि खालानि स्ट'रावबो मोननो हासै लोगोफोर आरो बेल' नङा मामाआर्थआ बाय 2025 सिम 1 मिलियन बिफां गायनायनि टार्गेट लादों आरो जेराव नोंथांमोना जुदि बे प्रडाक्टखौ बायबाय थायोबा नोंथांमोननि लिंकआवहाय मामाआर्थआहाय मा होनो बे बिफांखौ फटक साफायनानै नोंथांनि लिंकआवहाय पिक्सारखौ शेयार खालामहरगोन आरो स' बिदिब्ला फैदो लोगोफोर आंजों दा लोगोसे आमानि न'आव बैसागु जानो थांसै आरो स' फैदो बैग्रि बिलाइआ बाबरे बाब सिजोबनानै गोदान खिलिबाय ओह माय गड थिखोदो बाबा बेखौ आं थिखोनो हालालै गिलिरथार जाबाय ओंखाम ओंख्रिसोबाय थुलुंगा मा ओंख्रि न'आव फैबा फाइनाली न'आव सफैबाय बैसागु मागिनो मोनाखै दा बेलासियाव दसे ओंखारगोन आं जों दा थांनोसै लोगोफोर आमाइमोननावहाय ना जानो बैसागुनि लिंहरदों नालाय सफैबाय थादो बिदिब्ला आंजों लोगोसे लोगोफोर ना जाहैनोसै मा फैखो बोरमा
टेंटो से याद सताए तेरी हाय हाय याद सताए तेरी वाटर आयो बे वाटर सप्लाई जानसै होमबा दैया साफा जासिगोन दे होमबा ना वाटर सप्लाई नै बैसागु मोसाग्राफ्रा इयो गानसो दामना होनांगौना बिसोरनो खुगाजों खननानै मोसादे बा मालाय जि सुन्दरि सुन्दरि हायो माथो देलाय मोसालाय नै दामना होसिगोन दे मोसा मोसा मा मागिदों मा मागिदोंसैलाय आलु दालि इसो माथो इसो फैसासो नै मालाय आयु नायलाय देलाय माबायदि मोसायो नायनोसै र' ओरैनो मोसादे बैसागु दे खै हाजार मोनखो नोंसोरलाय ना दासो मागिजेनदों हा मा ए बुरजा मोनथारबाय फैसाखौ बेसे बुरजा जागोन एसे बुरजा जाबाय बा मा खालामगोन फैसाखौ बेदर जागोन बा मालायसो बेदर जाबावगोन मालाय ए 100 रानबाय आयु ओमफ्राय माखासेखौ पार्टि जानोसै बरिया आंखौबो लाफादै हनै मालाय उन्दैया जि मोजां नै ओमफ्राय सना गानफोरबो मालाय बा मालाय मालाखौ सोर बायनानै होआ रानि मा आब' आयु मालाय जि मोजां नुहरदों नै ओमफ्राय हालासो आं सयनो हालासो आं मालाय नै मालाय बेहाबो बा मालाय खानायखौबो बा जि मोजां खाथबदों सोर खाथबना होनाय नकलिसो सोर खाथबा नकलिखौ जि मोजां थांदों नै मालाय क्रिस गोजासो आयु सासेनाबो नै किउट किउट का उन्दैफोरा थैखागोन दे